दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे गोनांथार सोलोंथाइनि सावरायनाय जों हाबाफारि लादों। बिटिआरआव थानाय उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार आरो बेयाव तामुलपुरबो दङ, जथायै मोनबा जिल्ला। बे जिल्लानि गासै 320 लवार प्राइमारि, आपार प्राइमारि आरो हायार सेकेन्डारि हाइ स्कुलनि टिचार्सफोरखौ जों हांख्रायदों। गासै 18था ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन अफिसनि सिङाव थानाय फोरोंगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। बिथांमोननिफ्राय जोङो बिथांमोननि अबजारभेसन, बिथांमोननि मतामतखौ जोङो दिनै लादों। मेटारा जाहैबाय जे थांनाय 2025 मायथाइनि गुन उत्सबाव बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बिटिआर ओनसोलनि जि गुन उत्सबनि जि मानदान्दा पारफरमेन्सआ बे पुर जादों आरो बेखौनो फेक्ट फाइन्डिं खालामनो थाखाय जों कनसालटेटिभ मोनसे डिसकासन लादों। आरो बेयाव जों बयबो मिथिगौ जे थांनाय 1.5 बोसोराव इन्सपेक्टर अफ स्कुल डिअ उदालगुरियाव, बाक्सायाव, क'क्राझाराव निल जानानै दङमोन। दा बे मोनसे जोंनि माने नुनाय जे बिथिं, बेयाव टाइम मथे टेक्स्ट बुक मोना। बे दिनै 2025-26नि एकाडेमिक सेसना जागायबाय, टेक्स्ट बुकआ दाबो बर' मिडियामनिया फैजोबाखै। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे गोबां स्कुलाव एलपि, इउपि आरो सेकेन्डारि, हायार सेकेन्डारियाव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ। 8 जन, 10 जन, साबा, साब्रै गाहाम पस्ट भेकेन्ट जानानै दङ। माखासे टेट एपइन्टमेन्ट जाबाय, माखासे जायाखै। दा आसामनि टेट एपइन्टमेन्ट बर' मिडियाम स्कुलाव, बिटिआरनि टेट एपइन्टमेन्ट गोख्रैनो आसाम सरकार, बिटिआर काउन्सिला एपइन्टमेन्टखौ होनांगौ। प्रसेसखौ खालामबाय थादों होननानै जों मिथिदों, खिन्थु एपइन्टमेन्टनि खामानिया गोख्रै जानांगौ, खारन एकाडेमिक सेसना जागायबाय, नङाबा क्लासनिफ्राय बन्सित जागोन आरो नेक्स्ट 2026नि जानुवारि फेब्रुवारिनि गुन उत्सबनि रिजाल्टआ आरो गाज्रि जाबावगोन। दा बेखायनो बे मोनसे प्रब्लेम। गुबुन मोनसेया जाहैबाय जे स्टुडेन्टनि जे एटेन्डेन्स स्कुलाव बे जथेस्थ' खम जायो। मेथ्स आरो साइन्स टिचारा दिनै जथेस्थ' स्कुलाव दाबो गैया। फारसेथिं नोङो टिचारनि जे एटेन्डेन्सनि बाथ्रा, बेनि सायावबो माखासे कमप्लेना दङ माखासे टिचारनियाव, बयनियावबो नङा। फ्रायथ' जोङो रेगुलार टिचार एटेन्डेन्स जानायखौ दिनै माने गोबां माखासे मेथडनि गेजेरजों सरकारा इनसिस्ट खालामनायनि थाखाय दिनै नुदों। बिनि गेजेरावनो जोङो बांसिन दिनै इम्परटेन्स होदों जे class time, academic performance, knowledge earning आरो फरायसा फरायसुलिया क्लासाव जाहाथे बांसिन मुखुब थानो हायो, फोरोंगिरिया जाहाथे मोजाङै फोरोंनो हायो, बे एकाडेमिक दिगखौ बांसिन इनसिस्ट खालामनानै जों रायज्लायदों। लेभेलनि स्कुलाव नुयो जे बिथांमोना रिजाल्टनि सायाव कम्पिटिसन जायो बा नोङो क्लासनिखौ मालाबाबो खथि खालामनो नागिरा। आरो बेखायनो बर' मिडियामनि मेक्सिमाम स्टुडेन्टआ सरकारि स्कुलाव फरायो, बिनि उनावसो भेन्सार स्कुल, बिनि उनाव प्राइभेट स्कुल। दा सरकारि स्कुलनि संखिया दिनै 3000निबो बारा दङ बर' मिडियाम, बे मिक्स मिडियाम आरो सिंगोल मिडियाम। दा बेखौ जोङो थिग खालामनो हायाब्ला भबिसत 1, 2, 3 लाख बर' फरायसा फरायसुलि भबिसतआ दिनै आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स, स्किल डिजिटाइजेसननि दुनियाव जों जुदि कम्पिटिसनाव थांनांगौबा जोङो मालाबाबो बै लेभेलाव सहैनाय नङा। दा बेखायनो टिचार्सफोरनिफ्राय आरो गोबां लेभेलनिफ्राय मोनसे कमप्लेन दङ जे सिंगोल टिचार स्कुल, बे सिंगोल टिचारखौ सरकारा ट्रेनिङाव सरकारनि गुबुन गुबुन खामानियाव बाहायो, सेन्सासाव बाहायनाय बा नोङो इलेकसननि डिउटियाव बाहायनाय, बेथ' मोनसे आलादा दिग, बेयाव मेन पावारनि प्रयजन जायो। सरकारा मोनसे नितिनि सायाव बेखौ खामानि मावदों। बिनि बादैबो, बिनि अनगायैबो जेफोर एक्टिभिटिफोराव बिथांमोनखौ इनभल्भ खालामनो गोनां गैयामोन, गोबां एक्टिभिटि होनानै दोनदों, जायनि थाखाय क्लासाव स्कुलाव बिसोर खम सम मोनो, बाहेरा एक्टिभिटियाव बांसिन इनभल्भ जानो गोनां जायो। आरो बेखायनो बे मोनसे गिदिर मोनसे थासारि। आरो बेखायनो दिनैनि सावरायनायाव एबसु आरो फोरोंगिरि जे खामानि मावनो गोनां दङ हमवर्क जोंनि लेभेलाव मावगोन। फोरोंगिरिया प्रपारलि एकाडेमिक क्लास स्टुडेन्टनि इभालुवेसन एसेसमेन्टखौ मोजाङै खालामनांगौ। लोगोसे गारजेनाबो रेसपन्सिबिलिटि दङ, गारजेना गथ' गथायनि फरायनाय हमवर्क डिउटिखौ नायनांगौ दङ। फरायसा फरायसुलिफोरखौ जों मटिभेट खालामनांगोन जाहाथे क्लासनिफ्राय बाहेरायाव थाया, ड्रप आउट जाया। आरो बेखायनो जोङो बे गासै दिगखौ नायनानै फैबाय थानाय जुलाइ दानाव एबसुनि इनिसियेटिभआव 5000 टिचारखौ लानानै इडुकेसन आरो टिचार कनक्लेभ बर' मिडियामनि थाखाय जोङो जुलाइ दानाव सामार भेकेसनाव खुंनो थाखाय जों थांखि लादों। लोगोसेनो प्रत्येक 15 दिननि उन उन जोंनि आन्सलिक, जोंनि डिस्ट्रिक्टआ मोनसे इडुकेसननि मोनसे। माने सेल बा टिम दानानै जोंनि स्कुलफोरखौ भिजिट खालामनानै बिनि पारफरमेन्सनि सायाव, बिनि क्लासनि सायाव, स्टुडेन्टनि जे एकुवेट नलेजनि सायाव माखासे एक्टिभिटि लानायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों। आरो बे सावरायनाया जथेस्थ' इम्परटेन्ट आरो एकाडेमिक रिजाल्ट आरो फरायसा फरायसुलिनि जि गियान बे बुथुमनायनि बेलायाव जाहाथे फोरोंगिरिफ्रा बांसिन स्ट्रेस होगोन, टिचार आरो गारजेन आरो स्टुडेन्ट बिनि सायाव बांसिन खामानि मावगोन आरो एबसुआ जि लेभेलाव सापर्ट होनांगौ जोङो सापर्ट होलांगोन। सरकारा जिखिनि मावनो गोनां दायथ' दङ एपइन्टमेन्ट होनायनि बेलायाव officer appointment, teacher appointment, text book सरकारखौ जों दाबि खालामगोन आरो सरकारा टाइम मथे बे गासैबो खामानिखौ मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो। बेखिनि बाथ्रा।